खुलुमबाय लोगोफोर। दानो बे समाव नोंथांमोननिसिम दोंसे खन्थाइ बावहरदों। आसा खालामो बयबो अनसायगोन। अब्ला फै जोङो खन्थाइखौ खोनासंदोनि। खन्थाइनि मुं आं सोलायबाय आयै। फाफ्लियाव गांसे बेग हरना न'निफ्राय ओंखारबोनाय बै सानखालि गामि जोबथाजासिम नों नायहरबाय थादोंमोन आंखौ। नोंनिसिम नायहरफिनाखैमोनब्लाबो हमदांनो हादोंमोन। आं नुयै बायदि सिरियै दखनानि रोबैजों हुगारखोमादोंमोन बोहैनाय थाइनै मेगननि मोदै। बै सानखालि आं नोंनि मेगनाव नायनो गिदोंमोन। नों नायहरगासिनो दं होनना मिथिनानै जानो हागौ उनथिं नायहरनो गोहोखौनो मोनाखैमोन आं। नोंखौ गारबोनाय बै समनिफ्रायनो आं सोलायबाय आयै। एखनब्ला नोंनि खोथा सानोब्ला गाबनो ओंखारो। नोंनि सेराव थांफिननो गोसो जायो। मिथिया आयै आंहा मा जाखोथाय दानिया हराव उन्दुनोनो ओंखारा। सिमां नुनो मोजां मोनग्रा नोंनि बिसाया आथिखालाव सिमां नुनो गोहो गैयै जालांबाय। आफाया गालांनाय दैखोन्थिफोरखौ फोथैनोबो आंहा माथो एसेबो गिनो रोङै जाबाय। नोंनो गासैखौबो खोन्थानो गोसो जायो। जानो हागौ नों खोनासंनो हानाय नङा आयै। गोसोनि दावहायाव जेननानै गासैखौबो गावनियावनो बोनथुमनानै दोनबाय आं। मुलुगा इनायनो गिथावना आयै। नों बुजिनाय नङा। आंबो बुजियाखैमोन। नाथाय दा लासै लासै गासैखौबो बुजिनो हमबाय। मा ब्रेन्डनि उइस्कि लोंनो माबादि लोगो नांगौ नों बहा बुजिनो। सिफियाव रां थायोब्ला बबेयाव मा बायनो हायो मिथियोब्ला नों सोमोनांगोन आयै। नाङा दे बेफोरखौ मिथियाबालासिनो थानायानो गाहाम। जोबोद फिसा मानसिना आयैजों गेदेर मानसि जाना फैना आंहा माथो गावहासो सोलायलांबाय। जानो हागौ नोंहाबो गोसोआव दं आयै। सानसेखालि आं जे बुंदोंमोन बिखा सानायनि खोथा। दाना एखनब्ला बिखाया एसे बांसिनसो साग्रा जाबाय आयै। माब्लाबा गासैखौबो नागारना थांफिननो गोसो जायो। नोंनि आखाइनि खर'आव बिलिरनायजों गोदो उन्दुलांनो लुबैयो आयै। हस्टेलाव फैनाय बै सानखालि जोबोद मोजां नांदोंमोन। खुसियावनो सानफ्लांदोंमोन दिनैनिफ्राय नोंजों रायजानायनिफ्राय खारग'सिगोन होनना। नाथाय दा मोनदांनो हादों सिगारेटनि मैग्रेबनाय आरो जौनि फेनायनिख्रुइ नोंजों रायजानाया जोबोद गोथावसिनमोन आयै। मोजां मानसि जानो नाजायै दिनै आं मेंग्रुजोब्बाय आयै। आंनो खिन्थायालाबानो माब्लाबा जोंनि हस्टेलाव फैना आयै। बिसनानि सिङाव सिगारेटनि थुख्राफोरखौ नाय आरो बै दिनखालि आंखौ दाराय आयै। आंखौ सोबा आयै। आंखौ सोबा हानायमानि सोबा आयै। आं थारैनो सोलायमारबाय आयै। आं गावनि सिमांखौ जाफुंहोनो फैना नोंनि अनजालु सनाया बायफ्ले थुख्रा थुख्रि जाजोब्बाय आयै। निमाहा होनो आं बुङा। हायोब्ला आंनो गोहो हो आयै थांना थानो। नाथाय आं दा हारसिं हां लानोबो गिनाय मोनसै आयै। आयै नों खोनादोंना आयै? खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।